दा रायजोफ्रा मिथिनो लुबैदों बे जोंसार मुसाहारि आरो जनक ब्रह्म बे सानैखौ जे क'क्राझारनि पुलिस एडिसनेल एसपिआ जे अननाय भाबै फेक एनकाउन्टार खालामनानै बुथारबाय। दा बिनि सायाव जोङो अनेक हांगामा खालामबाय, प्रटेस्ट खालामबाय, ओमफ्राय केस होनो होनना बुंबाय। दा बेफोर माबोरै जाखो बिनि सायाव मिथिनो लुबैयो। आं दा बेखौ बुंनो लुबैदों जे जों दा क'क्राझारनि एडिसनेल एसपि फानेश्वर बिनि एगेन्स्टै हाइकर्टआव केस होनाय जाबाय। हाइकर्टआव गुवाहाटि हाइकर्टआव रेजिस्टार जाबाय आरो रेजिस्टारल' जानाय नङा, बे केसा दाखालि 17 तारिख खालि जानुवारि 17 तारिख खालि मोनसे हियारिंबो जानानै फैबाय। दा बे हियारिंआव नैबे हियारिंनि लेखा बे हाइकर्टनि, दा बे हियारिंआव रोखा बुंना होनाय जाबाय जे जाय पिटिसनार जाय केस होदों बे केस होनायनि मोनफ्रोमबो फेज वाइज रिप्लाइखौ होनांगौ होननानै अर्डार होनाय जाबाय। बे जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्म थैनायनि सार्टिफिकेटखौ, डेथ सार्टिफिकेटखौ बिसोर हराखै। दा बिदि मानो हराखै? दा पुलिसाबो हरा, बिसोरबो हरा आरोखि। दा हेल्ला बुंदों जोंनावथ' बे थैनायनि रिपर्ट गैया, जोंथ' हराखै, जों मिथियाखै, जों बोरै हरनो, बेखौ होनना बुंदों। दा गथिखे बेनिबो हाइकर्टआ नटिस जारि खालामना हरबाय। दंजोबो गासैबो बिसोर एनकाउन्टाराव जानांगौनि खुनु खारन गैया, फिसा एनकाउन्टाराव थैनांगौनि खुनु बाथ्रा गैया। दा बिसोरखौ जे लांनानै फेक एनकाउन्टार खालामनानै बुथारदों, बेनोसै रोखा रोखा प्रमान। दा बेखौ माने बिसोरो रिप्लाइ होनांगौ आरो दा मा रिप्लाइ होयो बे बिसोरनि बाथ्रा, खिन्थु केसा बिराद गोब्राब। दा जोंहा माने बे समाव जानाखि माने बे जोंसार आरो जनकखौ एनकाउन्टार खालामदोंमोन, बे समाव जोंनि कलेजनि छात्रफोर, बिटिसि कलेज माने बिटिसिनि कलेजनि छात्रफोर जायनाखि रल लादों, आं बेखौ बाख्नायनो लुबैयो। दुखुनांथाव मोनसे बाथ्रा जाहैबाय जे बेखौ माने कलेजनि छात्रफ्रा, इउनिभारसिटि छात्रफ्रा खामानि मावबाय, बिराद गिदिर मोनसे रेलि खालामनानै गियाल'ना एखेबारे रावखौ मानियासै, आयेनखौ मानियासै बिसोरो प्रटेस्ट खालामदों। बे दुखुनांथाव बाथ्रा। जोंना जायनाखि फरायसा आफाद जायखौ नाम बुंदों एबसु नाम बुंदों, डिफेन्स बर' दैदेननाय एबसु, जे बिथाङा उल्था नेगेटिभ रल, बिथांमोना बुंदों माबे जोंसारनाथ' बे जायगायाव बिराद दादागिरि खालामो, सिखाव दाहार खालामो, बियो फैसा हांनानै जायो बायदिसिना, जे उल्थासो बे माने बे बाथ्रा बुंदों आरोखि। दा हयथ' बेफोरबायदि खोथा बुंनायनि थाखायनो पुलिसा बे रोखोम माने इन'सेन्ट मानसिफोरखौ, दाय गैयि मानसिफोरखौ गावथारनो स्कप लादों। जनकखौ लानानै माने इलिगेल भाबै फेक एनकाउन्टार खालामनानै बुथारबाय, बेखौ लानानै जोङो नेसनेल हिउमेन राइट्स कमिसनावबो जों माने कमप्लेन हरदों। दा नेसनेल हिउमेन राइट्स कमिसनाबो दा माने बे आसाम गभर्नमेन्टनो, ओमफ्राय एसपि क'क्राझार, डिसि क'क्राझार, डिजिपि क'क्राझार माने आसाम, दा बिसोरो बे रोखोम नटिस होदों, गोब्राब नटिस, 14टा पइन्टसआव बिसोर नटिस होदों। दा बेखौ रिप्लाइ होनांगौबो खोब गोब्राब जागोन। दा जोङो नेनि समा मा थोनो, माबायदि बिसार खालामनानै होयो, जों बेखौ नेनि। दाखालि जों 17 तारिख खालि जों प्रिन्सिपाल सेक्रेटारियाव बोराबना फैदों जे नोंथांमोना बिटिसिखौ माबोरै सालायगासिनो दं। जों नोंथांमोननि सिफखौ जों लोगो हमनो थाखाय 6 मास जाबाय जों दरखास्त होनाया, लोगो हमनो बिनि पिएनो जों लिरना होदों दरखास्त, लोगो हमनो थाखाय एपइन्टमेन्ट बिदों आरोखि। दा जेबो खबरबो गैया, दबरबो गैया, सिरि माने बे खामानिखौ मावबाय थायो। दा नै दिपेन बर'आ दाखालि 27 तारिख खालि बिटिआर सुक्तिनि सानाव रंजानाय मोनसे फोरबो फालिनानै बिथाङा माखासे खोथा बुंदों आरोखि। बे बिटिसिनि बाउण्डारियालायनो एखेबारे माबा जाजोबथारबाय आरोखि, माबासिम जाहैसिगोन सनितपुर, ओमफ्राय माबासिम बिश्वनाथसिम बे जाहैजोबसिगोन, बे डिस्ट्रिक्टआ जाहैजोबसिगोन होननानै बुंदों। दा बे एखेबारे गखार मिसा खोथा बुङो बिथांमोना। दा नै सुक्तियाव मा दं बेखौ बिथांमोना रायजो राजानो मोजां खोन्थायाखै, बुजियाखै। बिसोर फरायदोंना फरायाखै, आरो फरायदोंना बुजिना बुजियाखै, आरो बुजिदोंब्ला बिसोरो मिसा खोथा बुंदों नामा? दाथ' जों मिसा खोथाखौनो बिसोर बुंगासिनो दं आरोखि। खुनु एरिया माने एक्सटेनसन खालामनायनि बे सुक्तियाव गैया आरोखि, एरिया बारायनायनि बाथ्रा गैया। बे बाउण्डारि सिमाव नांजाबनानै थानाय 30% बारा बर' गामिखौ माने सोनाय जागोन बाथ्रा बिसोर दङ। आरो बाउण्डारियाव नांजाबनाय 50% बारा बर' गामि लाम दंब्ला बेखौ दानख'नाय जागोन, बेबादिसो दं आरोखि। ओमफ्राय दाखालि लेटेस्ट जायनाखि माबा थैनायनि उनाव मा होनो बै जोंहा पिबि बार्मा जायगायाव थैबाय चेयारमेना, बे थैनायनि उनाव गोदान जायगानि नटिफिकेसन दिहुनदों गभर्नरा। बे नटिफिकेसना नैबे आरोखि, बेयाव स्पस्टआव लिरदों, बेयाव लिरदों माने आंसो फरायनानै खोन्थानो ससेनिफ्राय आं फरायनानै खोन्थानोसै ओरैनो आरोखि। इन पार्शियेल नटिफिकेशन अफ आर्लियार नटिफिकेशन issued by number so and so dated so and so and
Consequent upon the demise of the incumbent Chairman Sri P.V. Verma, IAS retired, Dr. Ashish Kumar Bhutani, IAS Principal Secretary to the Government of Assam, is hereby appointed as Chairman of the Commission constituted for the alteration of the area included under Bodoland Territorial Region in place of late P.V. Verma, IAS retired दिसिन्दों दा BTC BTR सिङाव थानाय गामिखौ दानख'नाय बाथ्राखौसो बेयाव अर्डाराव होदों बेयाव सोसननाय खुनु बाथ्राखौ बुङाखै दा बिथांमोना बोरै बुंगासिनो दं जे माने बे सरिपुर माने आरो बिश्वनाथ बे मोननै जिल्ला लाफागोन होनना बोरै बुंगासिनो दं बे आसुरिक बाथ्राखौ बुंगासिनो दं दिनै हेमन्त बिश्व शर्मा बुंगासिनो दं खुलाजों बुंनाय बाथ्रा नङा आसामनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जाबाय बिथाङा बुंदों आरोखि दिपेन बर'आ बुंदों आरोखि दा दुखुनांथाव बाथ्रा बेनो जे एथ' लासिंसिं खुन बियो माने बर' रावा 1985आवनो एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जाखानाय बेखौ हितेश्वर शइकिया जेब्लानोखि चिफ मिनिस्टारमोन बे समाव जेब्ला क'क्राझाराव सद' अखम संगीत शिल्पी समाव जायो बेयाव जोंनो एखेबारे बिरादनो आन्दलन खालामनाय धरना बिराद दावराव दावसि खालामनानै जुदि माने बर' रावखौ एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज खालामाब्ला जों बे संगीत शिल्पी समावखौ जाहोआ होननानै एबसुआ जों बै समावनो जोङो बे जिनिसखौ आदाय खालामनानै लादों बे समावनो 85आवनो जादों 1985आवनो जादों दा दिनैसो बिथांमोना गावसोर खालामदोंना बोरै बुंनो हागौ 1985 16 एप्रिलाव बे अर्डाराव होदों नैबे अर्डार बे क'क्राझार जिल्ला आरो उदालगुरि साब डिभिजनाव बे मोननैयाव घोषणा होदों ओमफ्राय बेजों लोगोसे जेराव जेराव बर' थाग्रा जायगाफोर दङ बे बर' थाग्रा जायगाफोरा बे बर' भाषाखौ माने एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज खालामनाय जागोन बर' भाषाखौ बाहायनो हागोन होननानै अर्डार होनाय दं बे मोनसे आरो मोनसे नै 2016 आरोबाव 2016 आरोबाव गभर्नरा आसामनि गभर्नरा गोदानै आरोबाव अर्डार होबावबाय बे बर' रावखौ आसामनि प्रत्येक जिल्लायावनो एस'सियेट लेंगुवेजआव बाहायनाय जासिगोन होनना अर्डार होबाय बेखौ अर्डार होनाय खालामना जाबाय 2003आव माने बिएलसिनि मोनसे सुक्ति जाबाय बिटिसि सुक्ति जाबाय बे बिटिसि सुक्तियाव बर' भाषाखौ 8 सिडुल सोसनदों दा बर' भाषा 8 सिडुल हाबनाय लोगो लोगोनो बर' रावा आसामनि अफिसियेल लेंगुवेज जानांगौ स्टेट अफिसियेल लेंगुवेज जानांगौ बे आयेननि बाथ्रा बे दिनै आसामनियाव असमिया रावा अफिसियेल लेंगुवेज असमिया रावा माने बेबो 8 सिडुल हाबनाय असमिया रावा इसिबां मर्यादा दङ इसिबां स्टेटास दं इसिबां सनमान दं बर' रावाबो इसिबां मर्यादा दं इसिबां सनमान दं इसिबां माने बे स्टेटास दं दा दिनै बर' रावा मानो जानांगौ आरो दिनै बर' रावजों दिनै बर' फिसाफ्रा दिनै आइएस अफिसार जालायलांबाय दा जानांगौ दा खिन्थु दुर्भाग्यआव जोंना नै मैया दाखालिसो जोंना माने एखेबारे आसाम गभर्नमेन्टआव देखायनो थाखाय बे बिटिआर सुक्ति खालामना लाबोनानै जोंसो बर' रावखौ एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज लाबोदों होननानै दिफेन बर'ना बमा गावदों बेहाय रंजादों फुरथि खालामदों बेफोर आरोखि दा दुखुनांथावा बेफोर आरोखि दा दिनै बिथांमोनहा जुदि रायजो राजाफोरनो नंगौ खोथाखौ बुंनायमोनब्ला दिनै जोंहा बुंनांगौ बाथ्रा जेबो गैयामोन दा एबसुआ जुदि बिदि मिसा खोथा बुंग्रा थगायसुला जायोब्ला बे एबसुखौ सोर फोथायनो दिनै दिफेन बर' दिफेन बर' बिदिनो एबसुआ दिनै बे एबसु जानायनि खुनु जयगथा गैया बिसोरो माने जों थगायसुला एबसु बियो बुंनो थाङोब्ला फंबाय बर'आ एकदम थगायसुला बर' जाथियाव एकदम फोथाय खेबस' खालामग्रा बर' जाथियाव आरो 2 नम्बराव दिफेन बर' फंसे खोथा बुङा बिसोरो बुंनांगौमोन मानो बुङाखै ओंखारबोना दिनै माने ओरै नाटकल' खालामो बिसोर नायथ'कार बिसोरो बिराद मोजां नायथ'कार बिसोरो बाद हो बे नाटक खालामनायखौ रायजोफ्रा बुजिजोबो दा ओंखारनानै जों बोरै ग्राउन्डआव मावफै डिसिखौ बुंहै प्रमद बर'खौ बुंना बेसेबां बेदब'आव हाबनानै दं बेखौ ओंखारजोबनांसिगौ प्रमद बर'खौ बुं गाबोननो होनबानो एक्सन जायोना दिनै मानो फंसे खोथा बुङाखै फालाय बिसोरलाय बुंनांगौ दा अथे दिनै बुजिबाय दिफेन बर'आ एबसुनि बे प्रेसिडेन्ट जानाय जयगथा गैया बिहा उद्देश्य गैया जाथि सेवा खालामनायनि बियो एमएलए बोरै जानो हायो बिटिसिनि डेपुटि चिफ बोरै जानो हायो गबिन्द बसुमतारी गाबोन जुदि एमएलए रिजेन होयोबा बे एमएलए जागोन आरो बे डेपुटि चिफखौ गारोब्ला बे डेपुटि चिफ जागोन दा गथिखे दिनै दिफेन बर'आ बे माने एखेबारे इउपिपिएलनि एसे एकदम बे माने माबा आरोखि बियो सेनापति बियो इउपिपिएलनि